रक्सिङाव थांनो नागिरदो आरो दा दसे उनाव मिन्थिगोन नोंथांमोना मानो थांनो नागिरदो नै फन सालायग्राया लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर जनाय मोनफैबाय जोङो लोगोफोर जनाय नै लोगोफोर मोनफैबाय जों माथो इथिसखा ओइले मोनफैबाय आरो जों नै लोगोफोर जोङो आइखौ माने मेडिकेल सिङाव सोनानै सेलेन होगासिनो ओमफ्राय माबा नार्सफोराबो जानि बिनानाव जाखायो नालाय नायथ'नो होबोनानै जों साहा लोंहैनि माने साहा लोंना फैनि आरो जोङो बे खाथियाव साया मोजां आब' जानि आब' नै दुदुमि जानि आब' जों सानदों लाना फैदो आरो जानि आइखौ मेडिकेलाव रुसिनाव आरो रातान होननायाव ओमफ्राय आं सिंनिखौ देखायबाय थायाखै आरो लोगोफोर लाजियोना भिडिअ लाबाय थानो बेनिखायनो माने आं सिंनिखौ देखायाखै आरो ओरैनो एसेल' लादो आरो ओमफ्राय दा जोङो नागिरलांनि र' थांबाय थानि बिब' बिनानावबो बिमाखौ गारना फैनानै हारसिंनो जेबो नङा बर' गथ' गोजाखा नालाय जाननो बिनानाव बेनिखायनो माने गारबोबाय आरो नायथ'नो जों दा थाबायगासिनो सानैबो लुदुमिथारहाय लोगोफोर सान्दुङा आयु गैलाहाय बिराद गोजानावसो नै लोगोफोर जोङो मेडिकेलाव थांना फैखांबाय आरो ओमफ्राय दैमा सेराव दसे जिरायफैबायहाय मेंफ्लेजोब्बाय माने गारि गाखोनानै ओमफ्राय नै बेमारिया अबस्था गैला बेस्रा अबस्था गैला आं बारा गारि गाखोनो हाया माने बेनिखायनो ओमफ्राय दा जोङो न'आव मोनफैबाय आरो नै जानि आब'आ आं बायदि लुदुमिमि आख' सोर सासेया हख'सिनथाय सोर सासेया हख'सिनथाय मिथियाहाय दिनै हरसे थालांसै आरो आं न'आव थांफिनला दिनैयो फिसाजोखौ गारबोदो दिनै न'आव हरसे थानानै गाबोन फुङाव थांसै आरो एसे बिमाखौ नायना गालांसै ओमफ्राय एसे खामानि मावना होलांसै आरो न'आव जेबो हानो जादोंमोन आरो ओमफ्राय माइ हाना होनो सोलाबा लोगोफोर आंहाबो न'आव बिराद खामानि थायोना बेनिखायनो आरो आंनाबो बिहाव बिखुनजोआ बारा हाया नालाय बेनिखायनो आंहाबो थांनो गोनां जासिगोन आरो खाथियावनो हाबा जाबाबो फैबाय थानो मोना सोलाबा नैबो खाथियावनो आरो मेसाकियाव मेसाकियाव हाबा जादों आरो आंना आब'आ मोखांखौ एसे मोजां खोन्थाहरबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय नै दा जोंहानि आइया लोमजानाया एसे गोबावमान जाबायमोन आरो ओमफ्राय मैया डाक्टरनाव लांनानै
बिजि सेलाइन लाबोबाय दा माने बिजि थुनो थाखाय रावबो गैया नालाय खाथियाव डक्टरबो गैया बिनि थाखायनो माने आंनो थुनसै आरो केन्डुला लगायना हरखादों जिहेतु नै रोङाबाबो फार्स्ट टाइम आरो लोगोफोर उपाय गैया माने फार्स्ट टाइम लोगोफोर ओमफ्राय आखायानो जि मावखादों आरो गिनानै दहाय खनसे थुखांबाय आरो ओमफ्राय दा सेकेन्ड बार ओमफ्राय आरो गाबोनबो थुनांगौ बेखौ थुजोबनानै आं न'आव थांसै आरो न'आवबो आङो फिसाजोखौ गारबोदों आइ आफाजों बिनि थाखायनो माने दिनै आङो थाबाय आरो गाबोनबो थांनोसै थानो सुखुथाराखै अब्लाबो नै लोगोफोर जों माने ना गुरनो नागिरबाय आरो बाजैजो आंजो ओमफ्राय बियानि फिसाज्लाफोर दङ ओरैनो थानायखाय माने नाखौनो गुरनानै आं न'आव लांसै होननानै सानबाय आरो बेनि थाखायनो नाखौ गुरबाय नायाबो गाखोदोंमोन गाखोनायालाय ओमफ्राय मुस्रिया गब्लंदों माने बिथिं थांजोब्बाय आरो नाया अब्लाबो मोनबाय आरो मानैसो नै लोगोफोर सानथाम जाबाय आरो दिनै लास्ट ओमफ्राय आं दिनै थुनानै थांसै आरो मोनाबायबो रोङा आरोना लोगोफोर अब्ला माने आङो नाजाथारनानै थुबाय आरो नाजाबा हायैनि जेबो खामानियानो गैया बेनि थाखायनो माने आङो थुथारनो होननानै लाबोबाय आरो थुबाय आरो ओमफ्राय आइयाबो एसे राखांखाबाय मोजाङैनो राखांबायानो बारु दिनै केन्डुलाफोरखौबो आङो बख'जोबनानै गारबोबाय आरो मानो माबादो खाथायालासिनो मानो दोनदो इखो गुदुं खालामनांगोन दसे होमबा गुदुं खालामनांगौ टिप थांगोन आरो अरखियानो दंखायोमोन इयाव ना जोब्बायसो टमटमानो फैयाखैनो Nana, samsat. Kamu itu naik pergi balai filai cina tu semua. Terima kasih. Filai tu. Apa? लोगोफोर आं न'आव फैनाया माने सानथाम जाबायमोन आरो दिनै आं न'आव थांसै ओमफ्राय गारि नेबाय थादों नै लामायाव ओमफ्राय गारियानो मोनफैयाखैहाय लोगोफोर मोनालायबाय माने जि न'खौ गोसोखांनानै आङो थानो सुखुथाराखै आरो ओंखायनो आं दिनै मोनाबाबो ओंखारथारबाय आरो थांथारनोसै माने न'आव गथ'खौनो जि गोसोखांखामोन माने आं फिसाजोखौ जि गोसोखांखामोन माने थानो हायाखै मैया फन रायलायनायाव गाबनो ओंखारलायबाय आं गाबगुलायबाय ओमफ्राय सिरिनो ओमफ्राय बिमाखौबो गारलांनो हाया नालाय बिनि थाखायनो आरो ओंखायनो आं दिनैयो मोनाबाबो ओंखारथारबाय आरो थांनोसै आइयाबो एसे मोजां जानायखाय ओमफ्राय बेजिफोराबो थुखांजोब्बाय नालाय ओमफ्राय आं थांसै आरो दिनै टमटमानो मोनफैथ'वाखै टमटम लिंहरदों आङो ओमफ्राय मोनाबाबो थांथारनोसै थानो हाथारला एसेबो बिमाखौबो इथिं गारनो हाया बा इथिं फिसाजोखौबो गारनो हाया न'खौबो गारनो हाया बिदिनो जायोना लोगोफोर ओमफ्राय बिफा थानायबा बेलेग जागौमोन आरो बिफाबो गैया नालाय बिनि थाखायनो माने थांथारनोसै आरो लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दे बाय बाय